लुबैदोंथाय दहाय सोरबा लोगो सासेनि फन फैदोंमोन माबाफोर खामानि दां बेयावनो ओंखारलांदों ओमफ्राय नायै अलंबारा जेब्ला थांनो नागिरदों नहय देरहायाबो जि थांफानो नागिरदों अफिसाव थांगोन सानदोंमोनदां आंबो थांफागोन आंखौबो लां होननानै बुंसोदोंमोन बेसेरा जि अन्थाव बाथाव थांफानो ओंखारसोदोंमोन बिहा आरो सोरनावबा थांनो नागिरदों लोगोनियाव बेनिखायनो लांफायासै ओमफ्रायनो मा जाखो ओमफ्रायथ' जेबो नंला बेयावनो आफाया ग्रोब सफैबाय बेसेरानि थांफाबाय थानो नागिरबाय थानायखौ नुनानै आफाया अफिसाव लांफागोन होननानै बुंदों आरो सिगांथ' बियो बेफोरबायदि अफिसाव थांफानो माफानो बेफोरबायदिखौनो रायखांनो रोङामोन बेफोरबायदि बुंनोनो रोङामोन माथो बेलाय बे हिनजाव होफैनायनिफ्रायनो बिदि जादों हिनजावानो फोरोंबाय थायो दां अफिसाव थांनोबो अफिसाव थांफा होननानैहाय बे फैनायनिफ्रायनो बिदि अफिस बुंग्रा जाबाय थादों बे फिसाया सिगां बिदियानो नङामोन बियो उफ आयै नोंबो ना बेखौनो मिथिलायला आरो सासेया खोथा थुना होबाय थायोदां अलंबारखौ अफिसाव थांनाय नुबाय थायो नालाय बेनिखायनो सानदोंदां आरो देरहायाबो बेबायदि अफिसाव थांथों होननानैहाय अफिसाव खामानि मावजानो लुबैदोंदां आरो बेनिखायनो बेफोरबायदि खोथा थुबाय थादों नङाबाथ' आरो बेलाय बहाथो अफिसनि खोथाखौ रायखांबाय थानो रोङोथ' आरो सानफ्रोमबो फुथुलाजों गेलेबाय थाग्रा मानसियालाय औ नंगौ बाथ्रायाथ' नों थिगखौनो बुंदों नङाबाथ' बे सिगां बिदियानो नङामोन अफिसखौ बुजिनांगौ अफिसाव थाङो अफिसाव एसेबां खामानि थायो डिस्टार्ब खालामहैगोन बेखौ बुजिनो गैलालाय बेहालाय खर'आनो जेबो गैखाया मानसियानो बावना साजानानै अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो सानबालाय बहाथो हानो ओमफ्राय आयै नांखौ मानो लिंहरामोन मा खोथामोन औ बिहामजो आं नोंखौ बेखौनो बुंनो लिंहरदोंमोन नोमफाया बुंगासिनो थार आंखौ सुखौनो होथारला उन्दुनायनि सिखारनायनि बे फंसे बाथ्राखौनो बुंगासिनोसै गावहाथ' बुंनो हाला नालाय हाबाब आयै नोंखौ एसेबां बुंफ्लेबाय थालायनाय मा बाथ्रा औ बिहामजो दाथ' हाबा जाबाय संसारनि नेम खान्थि बायदि थांनांसिगोन माने आयै नों मा बुंनो सानदों आं हमनो हायाखै बाथ्राखौ थोंजोङै बुंनो आयै हमनो हाखानाय नङा बिहामजो नोमफानो फिसौ नांसिगौनो फिसौ आयाबो ना जाद बुंबाय थाखायो आं लाजियो आयै लाजिनानैलाय सोर साबैसेया गदों आइ हाबा जानायनि उनावलाय हिनजाव माहारिया बिमा जाखायोखा बिहामजो हिनजाव माहारि एबा आइजो होननानै सिनायथि होनायानो सासे बिमा जानो हायाब्ला आइजो जादोंब्लाबो बिहा गुन गैया औ मिथिगौ आयै अब्लालाय माथोबाव बिहामजो आंनोबो फिसौ फिथाइ नांखासिगौहाय न'खराव गासैबो दंब्लाबो माबा मोनसे दरसि मोनबाय थायो दे अलंबारजों रायलायदो न'खराव फिसौ फिथाइफोर सफैब्लासो गोजोन जासिगोन नोमफायाबो रंजासिगोन सोरांस्रिनिफ्रायथ' आंहा आसायानो गैखाया फिसौ फिथाइ मोनगोन होननानै मा फिसा खांनो बेलाय गावनो अबस्था गैया नै बिहामजो हे सोर आं बेफोरखौ मैया खोनानो मोन्दों नोमफाबो आरो आंबो नोंनियावनो आसासै बिहामजो सना नोंनो जोंनि न'खरनि इयुन जोलैखौ दैदेनलांनांसिगोन जागोन आयै नोंसोर आंनो एसेबां गोरबोनि अननायखौ होदों गोरबोआव बोजबनानै लादों अब्ला आं नोंसोरनि साननाय आरो सिमांखौ मानो जाफुंहोआ जानो आं जाफुंहोथारगोन आयै बे न'खराव आङो गोजोन सान्थिखौ लाबोथारगोन गोजोननाय थाबाय फिसा नोंनिसिम जिउ गोलाव जाथों ओइ देरहा नों दिनै फुंनिफ्रायनो माथो दलद जिरायनानै दंथारो फुथुलाबो गेलेनो गोसो जायाखै नामा नों दिनै ओइ चोरलांस्लि ओलै फैलाय खाथियाव ओलै फैलाय देरहा मा जाखो देरहा बुं चोरलांस्रि मेगन मोसिब दे ना मानो बेलग'गौ नायबाय थादों आंखौ मेगन मोसिब होनदों ना देरहा नों थिगैनो दङ ना नों माथो दिनै बाथ्राफोरखौ जोबोद मानसि मोजां बायदि रायलायदों दिनै नोंनि खुगानिफ्राय फुथुला चक्लेट बेफोरबायदि शब्द मोनसेबो गैया आंखौ दिनै नोङो मानो मेगन मोसिबनो होदों दे जागोन दे आं मोसिबगोन नाङा चोरलांस्लि नाङा मेगनखौहाय आखाइजों फांथेबानो जागोन देरहा दे जागोन आं मानिजोबगोन नोंनि बुंनायखौ नोंल' मोजां जा चोरलांस्लि सरि I am sorry हा देरहा नोंनि खुगानिफ्राय दिनै बेबायदि सोदोबफोर देरहा नोंथ' बेफोरबायदि माब्लाबाबो बुंनो रोंफेरामोन नोङो सोर फोरोंखो बेबायदि बुंनो चोरलांस्रि आं नोंखौ दिनैनिफ्राय गाज्रि हिन्जाव होनला नोंखौ दिनैनिफ्राय चोरलांस्लिखौनो लिंनोसै दै जागोन ना आंनि सना मानो जेबो बुङा नोङो जागोन सना नों जेखौ मोजां नुयो जेखौ नों आंखौ अननायजों लिंगोन आं बेयावनो खुसि देरहा आं दिनै नोंखौ जोबोद गोमोबाय औ देरहा नों थिगखौनो बुजिदों आं नोंखौ बेदि जानायखौनो हास्थायो
नों आंखौ दिनैनिफ्राय गाज्रि हिन्जाव होननानै दालिंसै नों आंखौ दिनैनिफ्राय सोराबस्रि होननानैनो लिंदो नों जुदि आंखौ गाज्रि हिन्जाव होननानै लिंबाय थायोब्ला नों मिथिखागौ ना न'खरनि मानसिफ्रा आंखौ बासियो फंफ्रोमबो खोथायावनो आंखौ गोरोन्थि नुयो नों आंखौ दिनैनिफ्राय गाज्रि हिन्जाव होननानै दालिंसै आरो बिसोरबो बेफोरबायदि सान्स मोननाय नङा बुंबाय थानो आंखौ नाथाय देरहा सरि होननाय सोदोबखौ नोङो सोर फोरोंखो सोरांस्रि आङो आफानिफ्राय खोनादों आफाया ना फनाव रायलायबाय थानायाव सरि होननानै बुंबाय थादोंमोन ओमफ्रायनो आं आफानाव सोंदों आफा सरि होननाया मा होननाय जायो होननानै आफाया बुंदों आरो निमाहा बिनाय जायो फिसा होननानैहाय बेनिखायनो आंबो नोंनियाव निमाहा बिदों गाज्रि हिन्जाव होनला होननानै आं नोंखौ गाज्रि हिन्जाव होननानै दुखु होबाय थायोमोन ना बेनिखायनो आं नोंखौ चलि होननानै बुंदों सोरांस्रि नों आंखौ सानफ्रोमबो मोजां जा होननानै बुंबाय थायोना नों आंनो फोरोंबाय थायो बेनिखायनो आंबो मोजां जानो नाजाबाय आरो अफिसाव थांबाय थानोसै आंबो दिनै अफिसाव थांगोन आफाजों आफाया आंखौ अफिसाव लांफागोन होनदों बेनिखायनो आङो ओंखारनानै दंबाय थायो बाबा ओंखारखांबाय ना समाबो नै बारा गैला लेट जाबाय दिनै थाब थांनोसै थौदो बाबा जाबायब्ला थौदो आफा आं नोंखौनो दहायनिफ्राय नेगासिनो आंना दहायनो जादों थौदो आफा दिनै देरहाया अफिसाव थांगोन जोबोद खुसिथार बियो दहायनिफ्रायनो नेगासिनो नोंखौ दिनै ना गेलेनो ना फुटला ना जानो लोंनो जेबोआनो गोसोआव गैलायला मानसियानो बावजोब्बाय औ लांफानि आं अफिसाव अफिस बुंगासिनो थार माथो बियो रामानि एसे लांनि गोसोफ्रा मोजां जाबाय बायगोनदां आफा मिथिगौ ना देरहाया दामानि एसे मोजाङाव फैदों बियो दिनै आंनि सिगाङाव जोबोद गोमोथाव बाथ्राफोरखौ बुंदों नंगौना आइ दे जोबोद गोजोनथावनि बाथ्रा नाथाय आइ बेफोर गासैबो नोंनि अननाय दैदेननाय जोथोन लानायनि गेजेरजोंसो हेलौ ददे मा खबर एसेबां गोबावनि उनाव दिनै फन हरदों ए दे ददे आं थांनो हानाय नङा नामाथाय ओरैनो न'खराव खामानि दङ माब्लाबा सम मोजां लानानै आं नोंखौ लोगो हमसिगोन दे ददे आं नोंखौ दसेनि उनाव फन खालामगासिनो सोरमोनाय मा बाथ्रा ए आफा आंनि लोगो ददे न'आव फैदोंनो आरो हस्टेलनिफ्राय बेखौनो आंखौ लोगो हमनो लिंहरदोंमोन थांनानै फै न'खरनि खामानिफोराथ' आरो जोबनो रोंखाया मावाबाबो बेनो न'खराव आरो गुबुन मानसि दंबावोना बिसोर मावगोन थांनानै फै माब्लाबा लोगोफोरजों रायलायोब्ला गोसोफ्राबो फ्रि मोनोनो थाबल' फैबानो जाबाय आइ दे आफा नों थांनो होयोब्लालाय आं लोगो हमनानै फैनि आफा फैदो थांनोसै जलदि अफिसाव थौ फिसा थौ सोरांस्रि आं नोंखौ जोबोद लोगो हमनो लुबैखादोंमोनहाय दिनैसो नोंखौ लोगो मोनबाय नोंलाय माथो जोबोद हामसोदोंसो हाबा जानानै मालायफ्रा हाबा जानानै फुङोनो नोंहा हामसोदोंसो आरो ओइलाय फाग्लिना ओइलाय गोदोबो गाबनो थोआमोन दाबो हाबा जानानैबो नोंहा गाबनो अहायाखै नामा हाबा जानानैबो दाबो गाबनोखौ गारनो सोलोङाखै नामा नोंलाय हाबायावलाय गाबदोंना गाबाखैथो जाखो मानसियालाय हाबायाव गाबदोंबाथ' मैदेरा हालागैसो राननांसिगौमोनदां हाबायाव गाबाखैदां नोङो बेनिखायनो दाबो नोंहा मैदेरनो रानगानो रोङाखै ददे बिदि नङा आं नोंखौ नुनानै गावखौनो जोबोद दुखु मोनदों गाबनो ओंखारदों आङो बेराफारसे नोंखौ लोगो मोननायजोंबो खुसिजोंनो गाबनोबो ओंखारदों दे सोरांस्रि जाबाय दे गाबनायखौ दोनथ'दो एसेबां गोबावजों लोगो मोनदों रायलायनो एसे सुखु दुखु नों गाबबाय थायोब्लालाय आंलाय नोंजोंथ' बोरै रायलायनो दे गाबला आङो दिनैनिफ्राय गाबनायखौनो बन्द' खालामनोसै बेसेबांथो गाबावनो आरोना लोगोखौ लोगो मोननायावलाय दे बुंदो खबरफोरा माब्रै हाल सालफोरा माब्रै सोलिदों फरायनायफोरा आयु सोरांस्रिया दाबो सोलायथाराखै बिनिया गोदोनि आखलफोरानो नोंसो खोन्थाग्रोनांगौमोन दा आं सोंनायनि सिगाङावनो हाबा जाबाय हौवाया आंखौ माबायदि अनो रायोना राया बुफेरदोंना बुफेराखै बाजाराव थाङोबा आंनो जाग्रा मा लाबोना होफैयो बेयाव बिखुनजोआ माबायदि बेफोरखौसो नोंहानो खोन्थाग्रोनांगौमोन गावहासो आंनि खबरखौ सिगां सोंग्रोलायदों आंनि खबरालाय आरो माथो बेनो सिख्ला समनि खबरखौलाय आरो माथो बुंनो नोंबो गोदो सिख्लामोन नोंनिखौबो नों मिथिखागौमोन नोंबोथ' सिख्ला समखौ बारहोनासो फैखानाय नालाय दासो हाबा जानानै हिनजाव लिस्टआव गोलैदों दे दाबो जेबो नङा दाबो सिख्लायैनो दङ गथ' गथाय जायाखै आंनि खबरालाय आरो माथो खबरालाय थिगैनो दङ मालाबा बयफ्रेन्डफोरजों नांलायबा दसे दुखु जाथियो आरो ओरैलाय मोजां मोनजादों मोनलोंदों गाननो जोमनो मोन्दों बेरायनो मोन्दों सेंग्राफोरजों इन्जय खालामनो मोन्दों सासे गारबा सासेजों गोदान गोसथोलायनो मोन्दों गोदान बयफ्रेन्डफोर मोन्दों बेनोसै आरो आंनियालाय आरो गोदो जेरै दाबो बिदिनो नोंलाय मिथिखागौ दे नोंनिखौ खोन्थादोलाय हौवाया मा मावो आंबो जेबो खबरबो मोनासै हाबाखौबो जानो मोनासै खोन्थादो दे हौवाया मा मावो
आरो हौवाया हाबायाव नोंनो मा मा सना होखो, मा मा दख'ना होखो, गांबेसे होखो दे खोन्थादो दे। आं मिथिनो लुबैसोथारबाय नोंनिखौहाय। दे आंलाय नोंनोलाय मा होननानै फोरमायबावनो, नों उनाव लासै गावनो मिथिलांजोबगोन। आरो आंनि न'खरनि सोमोन्दैलाय मा होननानै बुंनो, बेनोसै आरो हिनजावफोरा न'खर मोजां मोनोब्ला सान्थि, न'खर गाज्रि मोनोब्ला खाफाल गाज्रि होननाया बेनोसै आरो। सानदोंमोन बिमा बिफा गोमाजानानै गुबुन मोनसे न'खराव हाबा जाफैबाय, बिहाव बिखुनजोखौनो गावनि आंगो बिमा बिफा खालामना लानो होननानै। नाथाय गोदो जेरै दुखुथिया आं दाबो बेबायदिनो दुखुथिया। दे आं नोंनो मा होननानै फोरमायबावनो, नों लासै लासै मिथिजोबलांगोन। ओइ दे नों दाबो सिख्ला बैसोयैनो दङ, हाबा जाथ'वाखै। न'खरनि खोथाफोरखौ बांद्राय मिथिनो दालुबैथ', नङाबा नोङो हाबा जानो गिगोन। आंबो बेफोरबायदि मिथियोमोनब्ला, बेफोरबायदि जागोन होननानै सानोमोनब्ला हाबा जाथारामोनहाय दे। सोरांस्रि नों मा बुंलाबायखो? आं जेबोखौनो हमनो हायाखै, नोंनि जिउनि सोमोन्दै नोंनि बाथ्राफोरखौ मोनसेबो हमदांनो हायाखै। सोरांस्रि नों थिगैनो दङ ना? नों हाबा जानानै खुसि ना? आरो राजाया मा खबर? राजाखौ नोङो बोरै गारनानै गुबुन सेंग्राजों हाबा जानो हाखो? राजा आंनि गोरबो बिखा मेलेम, दाबो बियो राजा जानानैनो दङ। आङो गुबुनजों हाबा जादोंबाबो राजाखौ आं बावनो हायाखै दरे दाबो। आङो राजाखौ दाबो अनो, नाथाय आं दायो राजाखौ बहा मोननो हाबावनो। बेसेरा राजाया जोबोद दुखुथिया। आं गारना फैनायनिफ्राय जोबोद जौ सिगारेट बेबायदि निसा बुस्थुजोंल' गोदोनानै थाग्रा जासोबायनो। जाम्बि एसेबां मोजां मोनोमोनब्ला दाबो बावनो हायाखै, अब्लालाय मानोथो राजाखौ गारनानै फैनांगौ? गावनि गोसो थोनाय फसायनाय बायदि हाबा जायाबा माथो सुख सान्थि मोनानोहाय सोरांस्रि, नंगौना? नोंसो मिथिसिगौहाय बेखौ। राजाखौ गारनानै बोरै सुख सान्थि जाफैदों ना जायाखै, माबायदि मा दङ नोंसो मिथिसिगौ, आंनोबो खोन्थाहाय। औ दे नंगौ, बे बाथ्राया हले सैथोथार। आं दायो गाव जानायखायनो नोंखौबो बुंनो हाबाय। गावनि मोजां मोननाय फसायनायजों हाबा जायाबा गुबुन एकदिनिया मानसिजोंहाय गोरलैयैनो गोसोखौ गोरोबहोनो हाया। नोंबो नोंनि मोजां मोननायजोंनो हाबा जा, नङाबा नोंबो आंबायदि जामब्रगोन। दे आनै आरो आमायानो आंखौ गिदिर गोलाव खालामबाय, मानसि खालामबाय। आनै आमायनि बोसोन दाननो हायियावनो आं गावनि आंगो मोजां मोननायखौ खोमानानै गुबुनजों हाबा जाफैनो गोनां जाबाय। बेनो आरो माब्लाबा गोसोआव दुखु फैयोब्ला गोसोखांहरफ्लांबाय थायो। मानोबासो बेजों फैफ्लांबाय, बेजों थांनायानो मोजांमोन होननानै गोसोआव मोनसे साननाय फैबाय थायो आरो।